नैबे SD बेंसन फालावथि बानासबादि बेंगलर ददा बानासबादि बेंगलर प्रग्राम जागोन दिनैहाय युथ रेट्रिकनि औ सफैबाय मोजां दा मोजां बिथोराव एकदम गासिबो थां मोजाङै हाबनोसै होनब्ला दे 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 मिस्टार दे नै सासा बिराद मोजां नायनोहाय ना बेंगलरनि ददा बानासबादियाव आरो बे सासा लटास चार्च Muslim. Hello. God bless you. Yeah. Start जाबाय जानांगौ दासो फैदों जोङो जोबलांदोंसै गाहाम साना मोजां ना मोजां ना औ मोजां दे हारसिंसो दङ फैदो दे
जादों बेनि मोजां समर खाबुखौ होनायनि थाखाय आरो जों नैथियाव जों आरज खालामगोन जों जोंनि दाय अपराधखौ जों इसोरनाव निमाहा बिनि जों जिखौ दिनै मिन्थिनानैबो मिन्थियालासिनोबो जों जि दाय अपराधखौ मावदों जों बेखौ निमाहा बिनि आरो बे समनिफ्राय जोङो गावखौनो इसोरनि हामजानाय बायदि नंबां जाबाङाव नङा नाथायब्ला नंगौआव हामजागौआव इसोरा रंजानायाव बेयाव जों गोसो होनानै जिउ खुंनो हायो जों गासैबो लोगोसे आरज खालामगोन नख्रांनि ओनसोला गोथां गोथार बोलोग्राफ्रा इसोर बाख्नाय जाथों आफा नोंनि मुङा मानो होनोब्ला नों गोथां गोथार अंख बोलोग्राफ्रा इसोर नोंनि गेदेर अननाय आफाजों जों थाफायदों बेनिखायनो आफाजों लागार बोलों गोथां इसोरखौनो बाख्नायनि सिबिनो खुलुमो
दिनै जोङो 15 दा प्रग्रामाव फैदोंमोन बेयाव बेंगालराव जों बर'फोर गोजा बहुद गोबां इसोरनि बाथ्राबो सोलों मोनबाय जाहाथे जों जिउआव मोजां लामाजों आगान सुरनो हायो बेबायदि जोंनो गियानखौ होबाय जाहाथे जोंनि फिउचारा इयुथ जोहोलावजोफोरा ब्राइट जाथों जों खावलायो जे दानि जोहोलावजोफोरा जाहाथे गोबां ड्राग्स बाहेरा अनेक माबायाव गोदोना थायालाखोनो जि ख्रिस्टियान हिसाबै जों इसोर फोथायारि हिसाबै जों मोजां लामायाव आगान सुरनि